आरो जों बेबायदि न' बां लुनानै आरो जोंनि खुलुमग्रा न'खरखौबो जों नुनानै जोङो दिनै बेवहाय रायजो जाबायमोन। आरो जोङो दिनैहाय सरखारनिफ्राय माखासे बिथोनफोरखौ मोननानै एबा आवाजफोरखौ मोननानै जोङो दिनैहाय बेयाव थानो थाखाय जोंहाबो साहसआ खुलिबायमोन। आरो बिथांमोना जोंखौ बुंहरदों जाहैबाय नोंसोर हानायमानि बे हाग्रा ओनसोलखौ सिफाय, थाबैनो दंफां लाइफांफोरखौ सिफाय, बेनिफ्राय मोजां मोजां न' लु, बेनिफ्राय बिफां लाइफांफोर गाय, बे रोखोम जोंखौ बेबायदि थिनदों। बेनिखायनो जोङो दिनैहाय बेयाव थानो थाखाय जोंहा साहसबो जाबायमोन। बेनिफ्राय बेनि उनाव साननैसोनि उनाव बिथांमोननि बुंनाय रावफोरा बेलथायदों, सोलायबाय, बे रोखोम जादों आरोखि। बेनिफ्राय जोङो बे समावहाय जों बेबायदि जोङो दुखु मोनदों जे दिनै बर'फोरनि गेजेरावल' बेफोरबायदि माखासे नोजोरफोरा जोंनियावल' फैबाय थायो नामा। जों दिनै बेखौ माखासे केलकुलेसन खालामनानै जोङो नायदों आरो जों नुहुरदों आरो जों नुबाय थायो खागजै पेपारै निउसै जोंनि बर'नि गेजेराव जेरावखि जाया मानो बर'खौल' नासयनाय, होस्रांनाय, बुख्रुबनाय, सुख्रुबनाय, जों बे रोखोमखौ जों नुबाय थादों आरोखि। नाथाय बै बांलादेशनिफ्राय फैनाय जेनेबा ओरै माबानिफ्राय फैनाय दुमखानिफ्राय फैनाय, झारखान्डनिफ्राय फैनाय बिथांमोना जे बे जोंनि गेजेराव गांलाब गांथाब हा आवग्रिफैदों नङा होमबा, बेफोर जिनिसखौ बिसोरो जेबो एक्सन लायाखै। बिसोरो जेरैबायदि दखल खालामदों ओरैबायदि बिसोरो दखल खालामनानै बिसोरो लादों। आरो बिथांमोननि दखल खालामनाय हाफ्रा ओरैबायदि मोजां, दै अरै बिसोर ग्रोम ग्रोम जायगायावसो बिसोरो थायो। आरो बिसोरनि रायजो जानायफ्रा ओरैबायदि दा मोजाङाव जानानै दङ, बिसोरो रावजोंबो जेबो खस्थ' खालामजायाखै, सरखारजोंबो बिसोरो होस्रांथि एबा माबा मोनसे बुख्रुब सुख्रुबबो खालामजायाखै। जों बे रोखोमखौ जों नुनो मोन्दों आरोखि। दा जोङो नुनो मोनो ओरै खारायगावनिफ्राय लानानै नै बे 7 नाम्बारसिमावहाय मैखोम बिसोरो आदिबासिफोरा बिसोरो रायजो जानानै दङ दैयै अरै। ओमफ्राय बिसोरनो बिराद मोजां सुबिदा होदों, कारेन्टै दिनै दंग' बान्दो बेफोरबायदि सुबिदा होदों सरकारा। औ, नाथाय जोंनि बर'नि गेजेराव माबा मोनसे सुबिदाखौ जों नागिरोब्ला जों दिनै बेखौ जों मोनाखै। जोंनो दंग' नांगौ, बान्दो नांगौ, माबा मोनसे जोंनो बवारि नांगौ। जोङो दिनै बेफोरबायदिखौ जों बिनो थाङोब्ला जोंनि गेजेराव माबा मोनसे कुइसन लाबोयो, जोंनाव सोङो नोंसोरथ' इनक्ल'जारिनिसो, नोंसोरनोथ' जों बेबायदि होनो हानाय जोंहा राइट गैया, नै बे रोखोम जोंनि गेजेराव बेबायदि बुंहरो आरोखि। दा जेनो हक जोङो दिनै बेफोरबायदिखौ जों मोननो थाङाब्लाबो नाथाय जोंनि गेजेराव जों बेखौनो जों लुबैदों जे जोङो दिनैहाय बे हायावनो जोंहा थागिबिखा बर' फिसाखाब्ला जोङो दिनैहाय ट्राइबेल हिसाबै जों जेरावखि थाया मोनो जोङो दिनै हा मोननायनि मोन्थाय जोंहा राइट दङ। जोङो दिनैहाय बे हाग्रा ओनसोलाव जोंनि बे अदालगुरि ओनसोलाव जोङो दिनै बे हाखौ जोङो आवग्रिनानै जोङो थाफैदों। जोङो बे हायाव आवग्रिनानै थाफैनाय मानसिफ्रा गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै जों खामिफैदों। बेबादिनो दिखियाजुलि, ओरै नागालेण्ड, बेनिफ्राय ओरै माबा गहपुर, बेबादिनो गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै बेवहाय हा गैजायै बिदिनो दैजों खुरखा जानाय मानसिफ्रा बे जायगायाव खामिफैदों, बेबायदिनो खामिफैदों। दा जोङो बेफोर जिनिसखौबो जोङो सार फेरेंगानि सायाव जोङो मुभमेन्ट जानानै जों गासैखौबो जोंनि दुखु फुखारखौ जों खोन्थाबाय, फोसावबाय, जों मिथिहोबाय। बिथाङा जोंखौ बेबायदि होनबाय थायो, नोंथांमोना जुदि बे जायगायाव थानोब्ला नोंथांमोननि बे लामाजोंहाय लांलाय लाबोलाय खालामनाय बे थखथा बाथामफोरखौहाय नोंसोर बन्द' खालामनो हागोन ना हाया, आरो नोंसोरनि खाथियाव जे रिजार्भ गोदान सिफायदों नोंसोर बेखौ बन्द' खालामनो हागोन ना हाया। आरो जोंथ' बेफोरखौ होबथानो जों सरखार नङा, जों फरेस्ट नङा, बेथ' बिबाना जोंनि नङाना। बेनिखायनो जोङो दिनैहाय बुंदों बेफोर खामानिया नोंसिनिसो। ओमफ्राय समनि बेलायाव जोंनि गेजेरनिफ्रायनो नङाब्लाबो गुबुन साइडनिफ्राय बे गावसिनि खोथा माने गावसोरनियावहाय बेबायदि माबाया वार्निंआ सहैबाय थायो। जेन'बा बे दंफां लाइफां लांनायफोरखौहाय गावसिनि गेजेरनिफ्राय मालाबानि समाव हमफैयोब्ला नोंसिनि गेजेरनिफ्रायनो खोन्थाहरदों होननानै बेबायदि उल्था जोंखौ फाखायहरो आरोखि। नाथाय जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि बुंहरनाय रावबो गैया बेबायदि। नाथाय बेफोर जिनिसखौ जोंनि फरेस्ट बिफाननिफ्राय एबा ओरैहाय सरकार लेभेलनिफ्रायनो 2 नाम्बार खामानि मावनानै बेफोर जिनिसखौहाय बिसोर मावनानै जागासिनो दङ। जों बे रोखोम जों नुनो मोनो आरोखि। नाथाय जोंखौहाय उल्थायै जोंखौ फाख्रायनो हास्थायगासिनो दङ, उल्थायै जोंखौ फाख्रायनो हास्थायगासिनो दङ। माने बबे खायदाखौ लानानै मा रावजों जे हाग्रा ओनसोलाव खामायनानै थानाय बर' फिसाफोरखौ होखारनो हागोन बे कौसलखौ बिसोरो नागिरो आरोखि। नाथाय जोङो दिनै गिनो थाङाखै, दिनै जोङो हा हु गैया हिसाबै बिजि फिसा लानानै जोङो दिनै बे जायगायाव खामायनानै जों फैनो हास्थायबाय आरो जों बेयावनो थागोन। आरो जोङो दिनैहाय बिथांमोनजों जों दुखुबो होजाबायबो। जोङो दिनै गोबां गाबनायजों जोङो दिनै जोंनि महिला बिमाफ्रा दिनै जों गाव गावनि न'खरखौ सिफाय जादोंब्लाबो जोंनि खुलुमग्रा न'खरखौ गिर्जा न'खरखौ जों दा सिफाय होननानै जोङो गले गले जोङो खावलायदोंमोन, आर'ज खालामनानै जों होदोंमोन। नाथाय जोंनि आर'ज खालामनायखौ बिथांमोना नाजावाखै, सिनायाखै बिथांमोना। नाथाय जोङो बे गिर्जा न'खराव हाबनानै जों जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोर, आसामनि दैदेनगिरिफोर, इण्डियानि दैदेनगिरिफोर, मन्त्रिफोरनि थाखाय जों आर'ज खालामनानै जों होयो। बिथांमोना जोंनि थाखायहाय मोजां दैदेनग्रा जाथों, मोजां सामलायग्रा जाथों, मोजां थासारिया जोंनि गेजेराव फैथों होननानै जों बिथांमोननि थाखाय आर'ज खालामनानै होयो। नाथाय बिथांमोनहा जोंनि आर'जखौ जोंनि सिनाया। जों दिनै बे रोखोम नुदों आरोखि। दा बेनिखायनो जोङो दुखु फकास खालामदों आरो जों दिनै सरकारनि सिगाङाव जों दिनै बेखौनो बुंगोन, जोङो दिनैहाय बे हाखौ जों नागारनानै जों गुबुनाव जों थांनो हालिया। जोङो बेयावनो जोंनो थानो थाखाय सरकारा जोंनो बेबस्था खालामनानै जोंनो होनांगोन। आरो दिनै जोंहा गोबां खस्थ' सैनांनानै जोंहा बर' फिसाफ्रा बर' बिमाफ्रा दिनैहाय भुगिनांनानै दङ। दिनैहाय बे गोजां बोथोरनि समाव दिनै गावनि गथ' गथायफोरखौ लानानै फेरलेबसे गावनि सिफायखोन्दा प्लास्टिकफोरखौ खोंनानैब्लाबो दिनै सैसोनानै जोंनि देराफ्राव बिसोर उन्दुनानै थानो गोनां जादों। बे रोखोम जों दिनै नुनो मोनबाय आरोखि। बेनिखायनो जोङो दिनै खावलायहरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सार प्रमद बर' आरो जोंनि सार जोंनि रनजित फेरेंगा बिथांखौबो जोङो जोंनि दिनै बे 2 नं खालबारिनि आरो ओरैहाय गलगाथानि जानानै जों दिनै बिथांमोनखौ जों खावलायहरगोन, नोंथांमोना जेखि प्रकारैब्लाबो जोंनो बेयाव थानो मोननायनि राइटखौ जोंनो होनांगोन। आरो जोङो बेनिफ्राय थांनानै गुबुनाव थाहैनायनि जोंहा जेबो खाबु गैलिया, जोंहा हा हुआनो गैखालिया। बेनिखायनो नोंथांमोना जोंनो बेयाव थानायनि मोनसे राइटखौ जोंनो होनांगोन। आरो जोङो खेथियावबो जों बेनिफ्राय जों थांनो हानाय नङा सार। बेनिखायनो जोङो बेखौनोल' जोङो दिनै गोसो खौसे जिउ मोनसे जानानै जोङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जों फोसावहरो, जोङो बे जायगानिफ्राय जों गुबुनाव जोङो थांनो हालिया। आरो बेनिफ्राय जोङो बेयावनो थानानै जोङो संसार जागोन। बेनिफ्राय जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरखौ जोंनि फिसा फिसौफोरखौ जोङो बेयावनो जों गेदेर गोलाव खालामनानै जोङो माबा मोनसे जोङो दिनैहाय गेदेर गोलाव खालामनायनि जोंहाबो थांखि आरो मिजिंथि दं। बेनिखायनो जोङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव जों बेखौनोल' जों बुंहरबाय। जोंनि गेजेराव गोबां बिफाननि मानसिफोर जोंनि गेजेराव फैबाय आरो जोंनि थाखाय गोबां दुखु प्रकास खालामदों बिथांमोना। आरो जोंनि दिनैहाय गोबां अनसुंथाइ जोंनो होफैदों। बिथांमोननि थाखायहाय गेदेरथार साबायखर, रोजा रोजा साबायखर बावनाय जों जासिहरदों। आरो बिथांमोना जोंखौहाय गावसिनि खुगानि रावफोरजोंनो जोंखौ बुंदों, नोंसोर जेरावबो दाथां, नोंसोर गोहो खालाम, बे जायगायावनो था, नोंसोर बे हाखौ मोनगोन होननानै बुंनायखाय जोंबो गोहो खालामबाय। जोंबो बेयावनो थानानै रायजो जानायनि आसाखौ जोंबो खालामबाय बायदों। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। समाव जोङो 6 जन ना 7 जन जों थांदोंमोन एम सारनाव। बेनिफ्राय जोङो बुंहैदोंमोन जोंनि 21था लिस्ट फैनायाव जोंनि मोनसे लिस्टआ थाबोदों गलगथा गामि। बेनिफ्राय सारा सोंदों बबे गलगथा गामिया थाबोबावखो होननानै एम सारा बुंदों, सार बे नों जे बाउन्डार होदों जाम्फैनिफ्राय साहा दाहाब जे बाउन्डार होदों जाम्फैनि ओरै खोला बान्दर बे बाउन्डारिनि सिङाव अब्ला नोंसोर थानानै जाथ', जों जेराव थादों बाव मावनानै जाथ' होननायखाय जों बाव जों थानानै जों मावनानै जादों। आरो सारनि बाउन्डार होनायखौ जों बाराखै। दा दिनैहाय मारै दिनैहाय बे गावनि सारनि दिनै बाउन्डार सिङाव हाबनानै थानायाव दिनै मानो बे गावनि अर्डार होखानायाव मानो दिनै एभिकसन जानांगौ गोनां जाखो? दा जों बेखौ जों बुजिस'नो हायाखै जोंनि रायजो राजा पाब्लिकफ्रा। आंनि बुंनाया बिसिनोसै आरो। दा बिनि बेबस्थाया मा? दा आं जों एम सारनाव जों सोंहरनाय जायो आरो। एमा ओरैनो सिमनाखौ बबेसिमखौ होदोंमोन? एमा जाम्फै गोदो उदालगुरिया जाम्फै जावनानै लांखादों। एम सारा मिथिखावखा बियो बे सिमनाखौ बे जाम्फै बर्डाराखौनो दैसिम जों खोन्थानायखाय दिनै बेखौनो नोंसोर जि बाउन्डाराव सिङावहाय जेखौ बुंदों दुल दाबार बाहाय हाबनानै नोंसोरो मावनानै जाथ', बे खोथाखौ एम सारा बुंनाय जादों आरो। दा एम सारनि बायदिनो जोङो बिनि खोथाखौ जों गनायनानै जों दा बेहायनो जोङो संसार जानानै दं बिसि फिसा लानानै।